नाथाय दानि आबसुआ मा स्ल'गान होयो, जोंनो बरलेण्ड नाङा फैसा हर। बेबादि स्ल'गान होग्रा आबसु राजनितिकनि जिथु राजखान्थिनि लिडारफोर गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ आं साबायखर बावो। बिथांमोना बे हाबाफारिखौ जोंनि उदालगुरियाव लाबोआसै बिनि थाखाय। बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं दिनै आरो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बर' हारियाव माखासे माइनास पइन्ट जानायखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेफोर बाथ्राखौ बर' हारिया बुजिनानै लानाया, मिथिनानै लानाया गोनांथि। थांनाय 2027 जानुवारियाव जिथु एकर्डआ बिटिआर एकर्डआ जादोंमोन, बे एकर्डआव दावखाफोरा जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरखौ फोजोबनानै बिथांमोना बर'नि सायाव आरो फोथायनाय गैबावामोन। बिथांमोना बर' हारिनि सायाव आरो गिनाय दंबावोमोन। बिथांमोना मोनसे बर' हारिनि सायाव मोनसे गेम गेलेबाय आरो बे गेम गेलेनानै बिथांमोना बर'नि जिथु राजखान्थि, दानि जिथु खुंथायआव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ फुथुला बानायबावबाय। जों थांनाय बोसोराव 2021 मायथाइयाव अल बिटिसिआव जोंनि बर'फोरनि जिथु माखासे मैहुर खालायनानै जाग्रा सिखारिफोरखौ लाला सोनानै सालेन्डार खालायजोब्बाय। आरो लाला सोनायखौ नुनानै जोंनि बर' जायफ्रा मैहुर खालायग्रा बिथांमोना, बर'फोरा ज' जाजायनो लैहोर लैहोर थांनानै गाव गावनियाव थानाय हाथियारखौ गथायहैजोब्बाय, सरकारनो गथायना हैजोब्बाय। बेयाव जों बर' हारिया माखासे माइनास पइन्ट दङ। जों बर' हारिया खहा जाना दं। खारन मानो होनना बुङोब्ला, बे आखाइजों बानायनाय जिथु गाजिमारा, जिथु मैहुर खालामनायाव जों बाहायनाय जायोमोन, बे हाथियारखौ गोदोनि आबसु, आं दानि आबसुखौ बुङाखै हो, दानि जिथु दिपेन बर', प्रमद बर' बिथांमोननि आबसुखौ आं बुङाखै। गोदोनि आबसु, जाय आबसुआ डु अर डाइ स्ल'गानखौ होयोमोन, बै समनि आबसु 1980निफ्राय लानानै 1990 मायथाइसिमनि जिथु आबसु, बिथांमोना बे हाथियारखौ बानायनो गोनां जादोंमोन। जों बर'फ्रा बे हाथियारखौ बानायनानै दावहायाव बाहायनो थाखाय बानायनो गोनां जादोंमोन। दिनै दावखाफोरा जोंनि सायाव गिनाय मोनदोंमोन, बिनिखायनो बिथांमोना नोजोर आन्दाज खालामनानै, जेनेबा आफादफोराथ' गथायजोब्बाय, खिन्थु रायजो राजाफोरनियावबो दङ, बेखौनो बोखांनो थाखाय मोनसे लालासखौ होनानै जोंनि बिटिसिआव जेसेबां दङ बेखौ बोखांबाय। जोंनि उदालगुरिनि राजनितिकनि जिथु राजखान्थिनि लिडारफोर गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ आं साबायखर बावो। बिथांमोना बे हाबाफारिखौ जोंनि उदालगुरियाव लाबोआसै बिनि थाखाय। उदालगुरियाव लाबोनायमोनब्ला उदालगुरियावबो गोबां बेक्तिफ्रा बिदिनो गथायगौमोन। बाक्सानिफ्राय लानानै चिरां क'क्राझारसिम बर' रायजो राजाफोरा, खना खनला गामि ओनसोलाव थानायफोरा बे बुस्थुखौ गथायना लाहैजोब्बाय। आं नोंथांमोननो मोनसे जारिमिन खोन्थानि। जेब्ला ब्रिटिशफोरा भारतबर्षखौ गाग्लोबो, अब्ला बिथांमोना गोबां हारिनि रायजोफोरजों दावहा नांनो गोनां जादोंमोन। आं दा जिथु नोंथांमोननो खोन्थादों बियो रियेल हिस्ट'रि। नोंथांमोना जारिमिनखौ मिथिखागौ। जेब्ला ब्रिटिशफोरा जोंनि भारतबर्षखौ गाग्लोबदोंमोन, अब्ला बिथांमोना मोनसे हारिखौ नागारनानै जेसेबां हारि माहारिनि रायजोफोर दंमोन, हादोरफोर दंमोन, गासैखौबो इजियावनो गाग्लोबनो हादों जाहैदों। मोनसे हारिजों बिथांमोना दावहा नांनो हायाखैमोन जाहैदों।
आरो बे हारियानो जाबाय लान्थि लंथं थाग्रा, हाग्रा गेजेराव थाग्रा, मैहुर खालायना जाग्रा दा जिथु नागालेण्ड रायजोनि जिथु नागाफोर बिथांमोनजों ब्रिटिशफोरा दावहा नांनो हायाखैमोन जाहैदों। कारन मानो होनना बुङोब्ला ब्रिटिशफोरा नागाफोरनि आखायाव दा जोंनि 2023 मायथाइयाव जिथु सरकारनो गथायनाय हाथियार आखाइजों बानायनाय नैबे हाथियारा नागाफोरनि आखायाव दङमोन जाहैदों। नागाफोरा बेजोंनो मैहुर खालायनानै जायोमोन जाहैदों। ब्रिटिशफोरनाबो हाथियार, नागाफोरनाबो हाथियार, जुदि गावलायोबाथ' ब्रिटिशफोराबो थैगोन। बिनिखायनो ब्रिटिशफोरा नागाफोरजों नांनो हायाखैमोन जाहैदों। अब्ला बेसे सानथावना बाथ्रा नङा होमबा? हाथियार होननाय बुस्थुआ बेसे गोहो, बेसे पावार दङ। दिनै जों बर'फोराथ' आखाइनिफ्राय बानायनायखौ लानानै आरो मोजां मोजां फेक्ट्रिनि माल जिथु बायनाय, बाहारनिफ्राय बायनानै लाबोनाय गासैखौबो सरकारनो गथायजोबना लाबाय नङा होमबा? गाबोन सबनिहा मा जानो थांगासिनो दङ? जिथु 1989 जिथु खारनांनाय बेबायदि दिना फिन बर'फोरनि गेजेराव फैबाय थाबावगासिनो दङ। कारन मानो होनना बुङोब्ला जों हाथियारखौ गथायजोबना लाबाय आरो जोंहा नांनो हानाय जेबो पावार गैला। नोंथांमोना बुजिदों जानांगौ आं जि बाथ्राखौ बुंदों नङा होमबा? बे जोंनि बर' हारिनि मोनसे दुखुनांथावना जारिमिन। कारन जोंनि बर'फोरनो लाला सोनानै जोंनि हाथियारखौ सरकारा उथायनानै लांजोब्बाय। जोंनियाव दायो हाथियार गैला, जोंहा दावहा नांनो गोहो गैला। बेफोर गासिबो दानि जिथु इउ पिपिएल सरकार, दानि जिथु आबसु बिथांमोननि थाखाय जादों। गोदोनि आबसुआ जाबाय बहुत स्ट्रंमोन, बेनिखायनो बे हाथियारखौ बानायदोंमोन। बिथांमोना स्ल'गानखौबो डु अर डाइ होननानै होयोमोन। नाथाय दानि आबसुआ मा स्ल'गान होयो? जोंनो बरलेण्ड नाङा, फैसा हर। बेबादि स्ल'गान होग्रा आबसु। बिनिखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव दायो अलखदा फैगासिनो दङ नङा होमबा? नोंथांमोना नुगासिनो। स' लोगोफोर, नोंथांमोना बुजिदों थारैनो आंनि बे भिडिअखौ नुनानै। आरो बिदिनो आं बर'नि गेजेराव माखासे खहा जानाय जारिमिनफोरखौ आं बिदिनो लाबोबाय थागोन। जुदि नोंथाङा साबस्क्राइब खालायाखैबा खालायना लागोन आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालायनो दाबावथार। बेसेनोसै, गोजोन्थों।